साख्रि बाख्रि होनांगौ दा बुंनो थाङोबा माखासे इन्डिभिफ्राबो सारेन्डार जानानै माने बेखार जानानै दं जयनिं दङ आरो निसिमायाव जोंनि जेम्स सारानो देरहासार जागोन रन्जित बसुमतारियाथ' जोंनि निसिमायाव जायगा गैया मानो होनबा बियो जोंनि निसिमायाव भटखौनो मोनखाथारा ब्रह्म baksamana baksam kubung dengan sasi kuliah apa ya माखासे जों निसिमा हालामनि जानानै खावलाय हरनाय थायो दि बयबो नांगोलनि सबायाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ खावलाय हरनाय जाबाय आरो जोंनि बे निसिमा हालामाव लोब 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 मानसिफ्रा इउपिपिएलनिफ्राय जयनिं जाफैगासिनो सानफ्रामबो लाबाबो लाखनसो हाला जोङो ओरैबायदि जोंना जयनिं दङ आरो निसिमायाव जोंनि जेम्स सारानो देरहासार जागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि हाग्रामा सारानो सरकारखौ दाखागोन 100 रोखाखा रन्जित बसुमतारियाथ' जोंनि निसिमायाव जायगा गैया मानो होनबा बियो जोंनि निसिमायाव भटखौनो मोनखाथारा एकदमबारे मोनखाया जिर'खा बियो मालाबाबो देरहाया न'खर हाबनानै इसोरो हर गेजेर इसोरो थाखाबो रानदों थाखा रानबाबो नै लायो दै जोंनाव नांगोलाव फैफिनो जयनिं जाफैफिनो बेबायदि अबस्थायाव दङ बिथाङा जोंनि निसिमायाव दारायालासिनो गावनि जायगायावनो दारायबानो जाबायमोन आरो जोंनि बे बिटिसि हालामाव गोबां खामानि दङ मावबावनांगौ जेरखम सिगांनि समाव 17 बोसोराव मावबोदोंमोन हाग्रामा सारा आरो बेबायदिनो थिग बेबायदिनो फैयै फैनानै दा नांगोला जोंनि हाग्रामा सारा सरकार दाफिनोबा माखासे खामानि मावनो गोनां फिसा सोलोंथाइनि माबा दंबावो साख्रि बाख्रि होनांगौ दा बुंनो थाङोबा माखासे इन्डिभिफ्राबो सारेन्डार जानानै माने बेखार जानानै दं बेफोरनोबो साख्रि नांगौ बेखिनि आरो बिनि गेजेरजों आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ खावलाय हरनो सानदों मानो होनबा बिश्वनाथ सारियालि सनितपुर डिस्ट्रिक्टनि जायगाफ्राव ओरैबायदि गोदोसोनानै दङ कलेज गैया खाथियाव हस्पिटाल गैया सोलोंथाइ नांगौ लामा दालां नांगौ मानो होनबा आङो सासे बिश्वनाथ सारियालिनो फिसाजो बिनो दाख्लैसो थांदों आं हाग्रामा सार थांनायनि सिगां आरो आंनि आइ आफाया बेयावनो थायो आंनि बिदा फंबाय गासिबो बेयावनो थाजोबो बेयावनो संसार जायो माने डेभलप नांगौ जोंनि बिश्वनाथ सारियाल सनितपुर डिस्ट्रिक्टआव मोनाखै बेथ' नंखाय बाथ्रा मोनाखै दिनैसिमबो मोनाखै